बोदों एसे 1.6 ल' बोदों आं नायनि केमेरा माबा रिलेक्स खालामसाय मा पे खालामलाय पे खालामनो केमेरा लांलाय नायनि माबाया नोंनि फेसिलिटिया डाइरेक्ट सोलाय डाइरेक्ट माबासो मा जोंनि बायदि माबा गैया गैया बे दाम माबानियालाय हाय होनांगौ नामा बे मोजां नामा फाइबा क्वालिटि जाहैबाय Tenetska dua, Orkin nama. गसाइगाव जादों फंबाय गसाइगाव माबायाव जादों बियो महिला सभा जादों बाजुगाव CNI ट्रास्टआव जादों बाजुगाव
आप लोगों को जो एनवलप दिया गया है वो यहाँ पे आगे जो बकेट रखा है यहाँ पे आप